बे समाव राजखान्थिनि मोनसे रादाब फिन इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि गसाइगाव महकुमानि जमदुवार बियाबनि सिङाव थानाय जनालिगाव गामियाव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि बे जयनिं हाबाफारियाव बिपिएफ दोलोनि गासै 200निबो बांसिन सोद्रोमाफोरा दिनै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जयेन जायो। बे हाबाफारियावनो गसाइगाव विधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी आरो मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजकुमार नार्जारिया बाहागो लादों। बेजों लोगोसेनो मिरु इउपिपिएलनि सिडब्लिउसि सोद्रोमा डजेन राभा आरो बावैसो सान सिगां इउपिपिएलआव जयेन जानाय एमसिएलए रेवरेवा नार्जारिजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लादों। मख'नो गोनांदि थांनाय गोलाव सम 17 बोसोर बिपिएफनि खुंथाय समाव बिटिसि ओनसोलाव सान्थि गैयै थासारिजों रायजो राजाफोरा मोगा-मोगि जानांदोंमोन होननानै बुंथिदों एमएलए जिरन बसुमतारीया। नाथाय प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोनि सरकारा दिनै बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारिखौ रायजो राजाफोरनो लाबोनानै होफैफिनबाय। बेनिखायनो इउपिपिएल दोलोनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै दिनै रायजो राजाफोरा इउपिपिएल दोलोआव जयेन जागासिनो दङ। साननो हनो गोरों मेलेमजिबि दैदेनगिरि नोंथांमोनखौबो बिटिआर ओनसोलखौ मोनसे जौगासार ओनसोल खालामनो थाखाय मोनसे दोलोआवनो थानानै खौसे हाबा मावलांनो खावलायबावदों एमएलए जिरन बसुमतारीया। दिनै जोंनि बे जमदुवार समस्तिनि सिङाव गोग्लैनाय जानालिगाव प्राइमारिनि आन्दाराव बे जानालिगाव बाजार साखाथियावहाय मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि जादों। बे ओनसोलनि जाय बिथांमोनहा गुबुन गुबुन दोलोफ्राव दङमोन, गुबैयै बिपिएफआव खामानि मावनाय आरो गुबुन गुबुन माखासे कंग्रेसफ्रावबो खामानि मावनाय दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे रायजो राजा बिथांमोनहा दिनै इउपिपिएल दोलोनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै आरो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि जे मोनसे बाथ्रा बुंनायमोन, बे बाथ्राया दिनै मोगथाङाव जाफुंनायखाय बिथांमोना दिनै दोलो फैनानै जोंनावहाय जगदान जादों। आरो बे बाथ्रायानो जादोंमोन जे बिटिआरआव सरकार फैनाय लोगो लोगोनो मोनसे खामानिखौ मावग्रोनाय जागोन, बे जाबाय गोजोन, जोंनि गेजेराव गोजोन थासारिखौ लाबोनाय। खारन गोलाव मोनसे सम 17 बोसोर बिपिएफ दोलोआ जे समाव दैदेनदोंमोन आरो हाग्रामा महिलारि बिथाङा जे समाव चिफ जादोंमोन, बे 17 बोसोराव जोंनि बे ओनसोलाव गुबुन गुबुन बिथिङाव गोबां माखासे जाथायफोर जादोंमोन। हारि माहारिफोरनि गेजेराव मोनसे गावस्रालायनाय जादोंमोन आरो सरकार खुंथायनिफ्रायनो बै समाव सोरखौबा दाबि धमखि खालायनाय, सोरखौबा दाय गैयाब्लानो बुदलाबायनाय, बेबायदि मोनसे थासारिया जादोंमोन। आरो बेखौ नोजोर बोनानै दिनैनि बे 4.5 बोसोराव दिनै सुबुंफ्रा नुबाय जे 17 बोसोरनि राजत्व खालायनाय आरो नैबे 4.5 बोसोर बेयाव माखासे बिथांमोना डिफारेन्सखौ नुदों। बे जाहैबाय दिनै जोङो बेबायदि गाज्रि थासारि गैला, दाबि धमखि गैला, बुग्लुंनाय सुग्लुंनाय गैलिया। गावनि गोसोबादि नों राजनिति दोलोआव थानानै सोरनो गोसो जायो बिजों थांफानो हानाय मोनसे थासारिया दं। नाथाय बै समाव बिदि नङामोन। दा बेनिखाय दिनै रायजोफ्रा जोंनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनै जयनिं जाफैदों। जों बिथांमोनखौ गोसो गोरबोजों आजावनानै लादों आरो जोङो बिथांमोना बे बाथ्राखौ बुंदों जे जों फै खौसेजों जों थानानै जोंनि बिटिआर ओनसोलाव जों खामानि मावनि। दा दिनैबो आं खावलायनो सानदों, दिनै गोबां दैदेनगिरियानो जाथों, रायजो राजाफ्रानो जाथों, साननो गोरों सुबुंफ्रानो जाथों, बिथांमोनखौ आं खावलायगोन, जोङो फै, जोङो मोनसे दोलोआव थानानै बिटिआर ओनसोलखौ जों मोनसे गोजोन थासारिजों लोगोसे जौगासार आरो बयजोंबो मिलिनो हानाय खौसेथि मोनसे ओनसोल हिसाबै जों दानानै लानि। बेबायदि जायोबा जोङो गोबां खामानि मावनो हागोन। आरो दिनै बिटिआरआव जोङो नुबाय जे गोबां माखासे जायगाफ्राव जों गोग्लैसोनायखौ नुदोंमोन, नाथाय नैबे सरकार फैखांनायनि उनाव जोङो खना खनला बबे जायगाखौ मा रोखोम जोङो जौगाहोनो हागोन बेनि गासै हाबाफारिखौ जों मावनाय जादों। दा बेनिखायनो बे गासै थासारिखौ नुनानै जोंनि रायजो राजाफ्रा दैलि जोंनि खालि जमदुवार समस्तिल' नङा,
गुबुन गुबुन जायगाफ्राव जयनिं जागासिनो दं। मैयाबो नोंथांमोना हयथ' खौरां मोन्दों दतमायाव बेबायदि गिदिर मोनसे जयनिं हाबाफारि जादोंमोन। दा थिग बेबादिनो बे हाबाफारिया दिनै जादों। जमदुवार समस्तियाव इउपिपिएल लिडार देरहानाया बेसेबां जौखोन्दो रोखा जानानै दं? दिनै जमदुवार समस्तिल' नङा, जोङो क'क्राझार जिल्ला हिसाबै क'क्राझार पार्टी जिल्ला नङा, सिभिल डिस्ट्रिक्ट हिसाबै क'क्राझाराव मोननै पार्टी जिल्ला दङ, क'क्राझार जिल्ला आरो गसाइगाव जिल्ला। नाथाय सिभिल डिस्ट्रिक्ट हिसाबै मोनसे क'क्राझारानो। दा बेयाव जोङो मिशन क'क्राझार मोनसे लादों। मिशन क'क्राझारा जाहैबाय क'क्राझार जिल्लायाव थानाय मोन 19टा जे बियाब दङ बिटिसिनि, बे 19टा बियाबखौ जोङो गैयाब्लाबो 8निफ्राय 9टायाव देरहानो थाखाय जोङो एबार थिरांथा लादों। आरो बेबायदि मिशनाव जोंनि बे जमदुवार समस्तियाबो बेयो जे जोङो थिरांथा लानाय, बेवहाय बियो 1 नङाबाबो 2-3 नाम्बारावनो दङ। थारमाने बेवहाय जे जों देरहाखाबाय बेयो रोखा जाबाय। खुनु मोनसे गुबुन दला बाव फैनानै जोंजों कम्पिट खालामनो हानाय रोखोमनि खुनु मोनसे परिबेस गैया। जों दा बेवहाय देरहाखाबाय। थेवब्लाबो जोंनि थांखिया आं दहाय आगोल बुंनाय बायदि जोङो बयखौबो जाहाथे खौसेथि खालामनानै इउपिपिएल दोलावनो लांजोबनो हायो, बेनि थाखाय जों मोनसे मिशन लानानै खामानि मावदों। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ, जेरै जोङो जाभा स्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, सीसी प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन। एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव पिजिडिसिए, डिसिए, सीसीए, जाभा स्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, सीसी प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेनोग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सुलाद लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।